एसेल' दुखु मोननानै दङ आङो माबाया बैयो मा मोनलाय सारा बायदि दुगैग्राया गैया बाहाय सारा हटेल जों खैलाजों आं थायो ओमफ्राय सासे बिहारि दं यही नहीं अभी और सुनिए Lion Production. गुड मर्निं टु गुजरात नोंथांमोना गुजरातनि मोनसे एपिसडखौ नुलायबाय आरोना होमबा नायबाय था नोंथांमोना आं फुं जाबाय दा दसे ओरैनो गोजौआव फैलाबायदों आरोना बिल्डिं गोजौआव हजों थानाय हटेल गोजौआव ओमफ्राय नोंथांमोना नायदो दा आं माबायदि खालामहैगोन माबायदि गेम गेलेगोन बेखौथ' गेम गेलेनायावनो देखायनो हानाय नङा आंबो गेलेगोन नालाय दा ओमफ्राय नोंथांमोना नायदो ओरैनो एसे एनै माबायदि जायो माबायो जोबजासिम नाय आरोना नोंथाङा लोगोसे साबसक्राइब खालामनो गोदानै फैदोंबा गाइस गोजौथिं नायनो आरो नागिरदों आरोना मा दं मा गैया बेखौ गोजौनिफ्राय माबायदि भिउ फैयो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा आं देखायनोसै नोंसिनोबो नायबाय थादो नोंथांमोना गोजौनिफ्राय मा भिउ नुयो गुजरातनि भिउ आरोना मेन पइन्ट फार्स्ट टाइम गुजरात होनबाथाय मा भिउ नुयो बेखौ देखायगोन आरो दा गोजौआव साफा सलार नै साइडजों थांसै आं खारि गुलिखावरा ओइथिं हाजो दं आरोना गासिबो हाजो जोब्बाय नायहरथारगोन मुथि दं आरोना बेखौ नाहरनानैसो गारगोन गोजौ गाखोबोबाय आं दा नोंथांमोना नाहरदो ओरै दंनो बिथिंनो दं आरोना बेखौ नाहरदो नोंथांमोना आं दा गाखोनोसै नैबाव गाखोनोसै आरोना ओइनो मुथिया बेलाय बेसेबांबा गोजौ होनदोंमोनलै बियो बेसेबांबानो गोजौथार बे बुस्थुआ नै ब्रिजबो दं आरोना ओमफ्राय बै मुथि जाबाय ओमफ्राय नैबे ब्रिज ओमफ्राय ओरै टाउन आरोना एसे टाउन दङ ओमफ्राय बैजों जाहाज खारो नैबे ओरै थबस्र' बारस'यो ओमफ्राय नैबे बोरै फैनानै नैबाव फैयो मानसि लायो बेनिफ्राय ओरै थाङो आरोना ओरै दैजों थांथारनानै ओइ ब्रिजसिम दोनहैयो ओरैबो ब्रिज दं ओमफ्राय ओरै टाउन दं ओरै स्टेसन टाउन जाहैबाय आरोना रेल स्टेसना बिथिंनो बै लाइट जोंनियानो बै गोजौ गाखोफैदों नायब्रा आं 6th फ्ल'राव गाखोनानै नायफैयो आरोना बे मोनथिखौ नै बेसेबांबा गोजौ बे गुजरातआव फैबा बेनो मेन आरोना बिसिना बे मुथियानो मेन होमबा नोंथांमोनहा नायबाय था दसे आरो मा नुबावगोन माबा माबि देखायनो नाजाबावगोन आं नोंथांमोननो दे होमबा गरमाथ' ओरैबायदि गरम बे जायगायाव फाग्लासो जागोन थानोनो हाया खमैबाबो 36 गाहाम थांखायो 36 फुंनिफ्रायनो 7थासोनिफ्रायनो 36 होमबा साननानै नाय नों बेलासियाव बेसे जाहैबावगोन देन्जार बारा थाबाय थाजानाय नङा हटेल थिखिनियावसो दंबोयोना हटेलनि मानसिया बुंफैगोनलाय दानो दे होमबा गाइस ground खाथियाव लागाव Now, I am requesting Mr. Mukesh Bhai Rathwar-ji, Vice President of Gujarat State Yuva Morcha BJP. yang berflalas nih lain utang ke baik this is called lulayaबो दाखालिसो बुजा बिथु खालामसोदों मिथिबायना दे आं थुसोदो दा this is called मा होनोमोनलाय बे नैबे टमेट'जों ओमफ्राय लेमन ओमफ्राय नैबे पियास सामब्राम गोजा बेलाय बे बुस्थुआ नैबे हालवा जायो मिठा ओमफ्राय हालदै गोनां नैबे लेमन एसे ओमफ्राय नैबे नै याम्मी
दाउ खाजि द' बिदिखौ जानांगौ Yummy leg piece. आं बिराद नागिरबावदोंमोन बेबायदिखौ Biar nagirdोंमोन दे. मोनाखै दसेल' मोनथाराखै आं थेवबो leg piece. जों लेट जादों एसे आन्दायदों जों ओंखामा जरायजोबनायसो बेसेबा गोलाव यो स्टेसु थांग्रा ओरै आरोना गुजरातनि बैग्रि फाग्लासो जागोन बुसिनानै जाखावजोब्बाय नै मोनाबाबो बैग्रि जानायखौ गारा नालाय बिसोर दासो ओंखाम जाना फैदों बैग्रि जाना सिख'लायगासिनो नै औ दोनजागोन हात मुलि होनायसो नारा हनै नोंना हाब बेग्रा आंनि बे देखो नोंसो जानो नङा गोखै जाया 야 밀려온 거 가지고 야. Ngale. No. 알았어. 와우. 나의 메타. 나의 되게 먼저 볼 수도 있겠나 당시에. 스모르네 뭐니오네. 이라라고 봅시다브. 아이들은 탐나. 마버지 자기야. नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरोना बेनो जाबाय नायदों नै ओमफ्राय लामायाव साफा सिखिरि दंजोबो आसाम लामायाव बिदि दंजोबो आरोना बिसिनिथिं ओंखाम जाखाना फैबाय दों दा नै ओमफ्राय लामायाव बिदि नुबोबाय ससे ओंखाम जाग्रायाबो खाथियावनो आरोना एसे थाबायनानै थांनांगौ जायो लामा लामा बिदि दंजोबो आरोना गुजरातआव डेन्जार साइज मारै न'आव बिदि बानायनो नागिरलै लाइटखौ Beखायनोथ' आंना मोजां नुवाखै आं ओरैनो मा लामायाव बिदि थाजोबो आरोना फिल्म माबा स्क्रिन लामायाव बिदि स्क्रिन नुजोबगोन आरोना नों उनफ्रोम लामायाव 1 किल'मिटार आधा किल'मिटारनियावनो थागोन आरो बे स्क्रिन मोनसे लामायाव गोजौआवनो मडेलनि जायगा ना एसे मोजां लामाफोरखौ देन्जार हेभि साजायो बिसोरनिथिं एकतानगर I am the Modi's house I'm the Modi's house brother नर्थ इस्ट अलिम्पिकआवसो मालाय डिजे होलायथारदों मोनायाव मोसाखावबाय था सानफ्रामबो बेवहाय गैया ओरैनो बिउटि अफ हटेल होननायल' खेबग्राफोरबो सोलायदों खालारानो मानो बिदि होखो र' खालारा एसे मोजां जाग्रोथों मोजां नङा जों थाग्रा हटेला बेनो ना Yes आग्ला बायदि बेजों थाग्रा हटेल जों खैलाजों आंजों थायो ओमफ्राय सासे बिहारि दं बिहारि दं सोरबा बोराय सोरबा बोराय आरोना मिन्थिया नामखौ मिन्थिया ओरै गेट जाबाय फट' खेबजागासिनो आरो आब'मोना
दे आंखौबो खेबलाय गेलेक्सि हटेल सामसुं गेलेक्सि जाजायो बिराद बरियानो थो फाग्लासो फट' जायो दे स्माइल भिडिअ'सो खालामदों जों बिराद बरिया साजायदोंलै सयथिबो देनां हाबाय बायदि साजायनांगोन न'आव बिदिनो जागोन हाबायाव आंना पाइप थुबानो माबा बे लाइटआ नुवाखै गेजेराव फैबाय र' बे लाइटआ जों सानैनि गेजेराव नै मोजां जाथारमोन आरामानो फट' खेबजादों हेल' गाइस ओरैबायदि निरापद जायगायाव दंफैयो जोङो माने खुसेर लाखौनो हाया होनदों खुसेर लाखौनो हाला ओरैबायदि कालार सोलायबाय थायो बिल्डिंआबो मोनसेल' दुखु मोननानै दङ आङो माबाया बैयो मा मोनलाय साराय बायदि दुगैग्राया गैया बाहाय साराय बायदि दुगैग्रा थाबावनाय मोनबा साबसिन साफाख्राय खालामबावगौमोन आं जाला गोलोमजोब्बाय आंथ' नोङो नाया खैथा जायामोनलाय नाया खैथा जायामोनलाय गैया रुमनि साबि नेनांगासिनो खैमासो लानानै थांबाय रुमनि साबिखौ सासे दस्रा स्टेटनिया खैमा नेनांगासिनो सानैजों दिनै जा एसे नुदों बेनोसै आरोना आरो गाबोन जोंनि गेम जागोन आरो बिनि उनाव देखायलांनो नांजागोन आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दे होमबा आं दा सफा सियाराव थानानै नेगासिनो आरोना सासे फैगासिनो साबि लानानै साबिखौ बे लानानै थांदों आरोना दा होमबा नोंथांमोना नायबाय था नोंथांमोना जोबजासिम नाय आंनि भिडिअखौ होमबासो बुजिगोन बे जायगायाव ओरैबायदि गरम आरोना थानोनो हाया देनजार गरम फाग्ला बायदि जेबो थानो हाया फैनानै ओरैबायदि गरम मोनदों आं बेयाव जोंनि आसामनि बायदि नङा देनजार गरम सान्दुङानो सान्दुं आरो बेनि सायाव फुंनिफ्रायनो गरम जायो माबासोनिफ्रायनो 5टा 6टासोनिफ्रायनो गरम जायो आरोना ओमफ्राय मोनानि 12टा 2टा 1टा बेसिबांसिम जायो बेसेबां जायो होननाय खोनादों आरोना जाखागोन बिसोर होननायानो जाखागोन बेनो आंनि फार्स्ट टाइम फैनाय आरोना गुजरातआव एथ' गरम फाग्ला बायदि गरम बेयाव